गोबां लगे रही थी दिल्ली बाजारघाट गेजेराव बाजारघाट रेलवे स्टेशन फाइसो फैजाक दरलाय नै जरानि बाबलिनो गोसों थाबगरनि दिल्ली थांनाय बुकुरबायसा tai beskang bo khai thalai je mai sono so khai thalai tai bu bagra no cholo girilai dai no so sak thalai dong ni para hide ani para korbo TWF ni central secretary hambai बाजारघाट गेजेराव बाजारघाट रेलवे स्टेशन फाइसो फैजाक दरलाय नै जरानि बाबलिनो गोसों थाबगरनि दिल्ली थांनाय